दिनैसो बिथांमोनहा ज' जानाय इउनिटि जानायनि जयै सरकार दानांगौ जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना खावलायदों। प्रमद बर'आथ' बे खोथाखौ बुंनानै लानो हाया नालाय, बिनि थाखायनो रायजो राजाफोर आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौ अर्डार होदों प्रमद बर'आ। मानोना फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिं इन्डिपेन्डेन्टलि जुदि कन्टेस्टिं जुदि खालामोब्ला, इलेक्सन जुदि गेलेयोब्ला देरहाया बेखौ अलरेडि बिथांमोना मोनथिखागौ। जायनि थाखाय दिनै बिपिएफजों ज' जानांगौ, एलायन्स जानांगौ, जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना दिनै खावलायदों। सिगां समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिजनेल पार्टिया ज' जानानै सरकार दानांगौ होननानै बुंनायाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना डन्ट केयार खालामदों, हु इज हाग्रामा महिलारि होननानै। दिनै फैयै फैयै फैनानै 5 बोसोर जोब्बाय, इउपिपिएलनि सरकारा 3 जोब्बाय। दिनैसो बिथांमोना रियलाइज जादों, दिनैसो बिथांमोननाव साननाय फैदों, बिथांमोना स्टाडि खालामदों, थिंकिं खालामदों। दिनैसो बिपिएफ पार्टिखौ बिथांमोना नागिरदों। नङाब्ला बिथांमोना इउपिपिएल हान्जा आरो आबसुआ बिपिएफ पार्टिखौ फोजोबस्रांनायनि टारगेट अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि बिथांमोना डिसकास खालामबाय थायो आरो बेबायदि सिद्धान्तखौ बिथांमोना सावरायबाय थायो। दिनै बिथांमोना पलिटिकेलि दिनै बिथांमोना जोबस्रांनायनि लामायाव फैनायखाय दिनैसो इउपिपिएल हान्जाया एबा दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्टआ दिनैसो बिथाङा रियलाइज जादों, दिनैसो बिथाङा सिरि मोनखांदों। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जयै सरकारखौ दादो, आं जेबो बुंनांगौ गैया, नांगौबा आङो बिटिसिनि सिफबो जाया, जेबो जाया, जास्ट रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफजों जयै सरकार दाबानो जाबाय, आहाबाव जेबो बुंनांगौ गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा आपिल खालामदोंमोन। नाथाय बे टाइमाव आबसु आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा मिनिदों। दिनैसो हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिनि बाथ्रा साननो रोंदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै नोंथांमोनखौ सोर बुंगोन? हेल' लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप फुल नायबानो जाबाय। दिनै प्रमद बर' आरो आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'नि सायाव नोंथांमोनजों सावरायगोन। आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथाङा जोंनि बिटिसि ओनसोलनि रिजनेल पार्टिस, जायखौ इउपिपिएल आरो बिपिएफ पार्टि होननानै जोंनि रायजो राजाफ्रा मोनथियो। दा बिथाङा आपिल खालामदों, फैबाय थानाय जि जानो गोनां बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएलजों बिपिएफजों एलायन्स जानानै जयै सरकार दानांगौ होननानै बिथाङा खावलायदों। सिगांनो हाग्रामा महिलारि बिथाङा 5 बोसोरनि सिगां हाग्रामा महिलारि बिथाङा 17टा देरहादोंमोन। दिनैसो बिथांमोना इउनिटिनि खोथाखौ सानदों। मानोना बिथांमोना इउपिपिएल पार्टिया दि फैबाय थानाय 2025नि जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव दिनैसो बिथांमोनहा ज' जानाय इउनिटि जानायनि जयै सरकार दानांगौ जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना खावलायदों। प्रमद बर'आथ' बे खोथाखौ बुंनानै लानो हाया नालाय, बिनि थाखायनो रायजो राजाफोर आबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' बिथांखौ अर्डार होदों प्रमद बर'आ। मानोना फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिं इन्डिपेन्डेन्टलि जुदि कन्टेस्टिं जुदि खालामोब्ला, इलेक्सन जुदि गेलेयोब्ला देरहाया बेखौ अलरेडि बिथांमोना मोनथिखागौ। जायनि थाखाय दिनै बिपिएफजों ज' जानांगौ, एलायन्स जानांगौ, जयै गेलेनांगौ होननानै बिथांमोना दिनै खावलायदों। सिगां समाव हाग्रामा महिलारि बिथाङा रिजनेल पार्टिया ज' जानानै सरकार दानांगौ होननानै बुंनायाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना डन्ट केयार खालामदों, हु इज हाग्रामा महिलारि होननानै। दिनै फैयै फैयै फैनानै 5 बोसोर जोब्बाय, इउपिपिएलनि सरकारा 3 जोब्बाय। दिनैसो बिथांमोना रियलाइज जादों, दिनैसो बिथांमोननाव साननाय फैदों, बिथांमोना स्टाडि खालामदों, थिंकिं खालामदों। दिनैसो बिपिएफ पार्टिखौ बिथांमोना नागिरदों। नङाब्ला बिथांमोना इउपिपिएल हान्जा आरो आबसुआ बिपिएफ पार्टिखौ फोजोबस्रांनायनि टारगेट अलवेज एन्ड फ्रिकुवेन्टलि बिथांमोना डिसकास खालामबाय थायो आरो बेबायदि सिद्धान्तखौ बिथांमोना सावरायबाय थायो। दिनै बिथांमोना पलिटिकेलि दिनै बिथांमोना जोबस्रांनायनि लामायाव फैनायखाय दिनैसो इउपिपिएल हान्जाया एबा दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्टआ दिनैसो बिथाङा रियलाइज जादों, दिनैसो बिथाङा सिरि मोनखांदों। बै समाव जेब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा जयै सरकारखौ दादो, आं जेबो बुंनांगौ गैया, नांगौबा आङो बिटिसिनि सिफबो जाया, जेबो जाया, जास्ट रिजनेल पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफजों जयै सरकार दाबानो जाबाय, आहाबाव जेबो बुंनांगौ गैया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा आपिल खालामदोंमोन। नाथाय बे टाइमाव
आबसु आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा मिनिदों। दिनैसो हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिनि बाथ्रा साननो रोंदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनै नोंथांमोनखौ सोर बुंगोन? दिनै नोंथांमोना 5 बोसोर सरकार सालायबाय, रायजो राजानि उन्नयननि खामानि मावगोन होननानै बुंदों। दिनै गैया, मोनसेबो गैया। बिटिआर एकर्डनि जि दफायाव लिरनाय जि क्लसेसफोर बेनो दिनैसिमबो इमप्लिमेन्टेसन जायाखै। 5 बोसोर जानोसै, एप्रक्सिमेटलि 4.5 बोसोर जाबाय रायजोफोरनै। जोंना बिटिसि इलेक्सना सेप्तेम्बर दानाव जागोन। ओंखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा कनसियासनेस जादों। इउपिपिएलआ हारसिं इन्डिपेन्डेन्टलि बिसायख'थियाव बाहागो लानो हाया, जायनि थाखाय बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ पार्टिखौ नागिरदों। खारना मा, रिजना मा साननानै नायदो रायजोफोर। बिथांमोना बै थांनाय बारावबो बिजेपिनि अक्सिजेन लानानैसो बिथांमोना सरकार फर्म खालामनो हादों। जुदि बिजेपिया सापर्ट खालामामोनब्ला थैलाय उजिलाय इउपिपिएल पार्टि एबा हानजाया सरकार दानो हायामोन। फैबाय थानाय समाव नोंथांमोना बयबो सांग्रां जा। दिनै प्रमद बर'आ जोंनि रायजो राजाफोरखौ 5 बोसोर थगायबाय। गोदोबो आन्दालन खालामनानै बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाथारनोसै, मोनथारनोसै, ब्लाड सिगनेचार लांलायलायनानै दिल्लीयाव हैबाय। दिल्लीयाव थांनानै प्रमद बर'आ बड'लेण्ड नांला, बिटिआर जाबाय। बेजोंनो बर' जाथिनि मोननांगौ मोनथाय अधिकार एभ्रिथिं जों मा एक्सपेक्टिं खालामदोंमोन बेखौ जों मोननो हाबाय। फुलफिलमेन्ट जाबाय होननानै प्रमद बर'आ लिरनानै गारबोबाय। दिनै फैयै फैनानै दिनै बिपिएफखौ नागिरबाय। बियो मा जाखो? बियो सानदो रायजोफोर, प्रमद बर'आ बड'लेण्ड थगायग्रा नाम्बार 1 दालाल, ग्रेटेस्ट लायार बे जोंनि बर' जाथिनि। ओंखायनो प्रमद बर'नि खोथाखौ जोंनि रायजो राजाफ्रा फोथायनो नाङा। खालि प्रमद बर'आ लेक्सारखौ गिदिर गिदिर होयो, खामानियाव जेबो गैया, जिर'। हाग्रामा महिलारि बिथांखौ खम बखियो प्रमदआ 17 बोसोर उइथिन 17 इयार्सआव जेबो डेभेलपनि खामानि मावाखै। नोंलाय माथो मावखो उइथिन 5 इयार्सआव? बोरो गिदिर गिदिर इउनिभारसिटि, सेन्ट्रेल इउनिभारसिटि, मेडिकेल कलेज CIT बायदि बानायगोन, इन्जिनियारिं कलेज बानायगोन, NIT बानायगोन, वाटएभार। जों दिनैसिमबो नुनो मोनाखै। बोरो प्रमद बर' नोंनि गिदिर गिदिर लेक्सार होनाया? एभ्रि फेमिलि मेम्बारशिपनो गोरिब गुन्द्राफोरखौ थगायहैबाय गामि गामि थांनानै। दाबायदियाव इउपिपिएलआ पावाराव फैयोब्ला बे 5 बोसोरावनो बयबो समान मोनथाय मोनगोन, गोबां अपरचुनिटिस मोनगोन होनना बुंदों। दिनै गासिबो गैया, एभ्रिथिं इज फेक रायजोफोर। ओंखायनो नोंथांमोना बयबो सांग्रां जानाया मोजां। बिजेपियाथ' इउपिपिएलखौ जोगारखाबाय। इउपिपिएलआ हारसिं गेलेनो हानाय खुनु क्षमता गैया। सिगांबो थगायनानै सरकार दादों, एबारथ' मा थगायबावनो? सिगां प्रमद बर'आ बड'लेण्डनि नामाव थगायनानै रायजो राजाफोरखौ बिटिसिनि चिफ जाबाय। एबार मा खालामनानै प्रमद बर'आ मा स्ट्रेटेजि खालामनानै जोंनि बर' रायजो राजाखौ थगानो हानाय? दिनै प्रमद बर'नाव खुनु दा आइडिय'लजिबो गैया, खुनु स्ट्रेटेजिबो गैला। प्रमद बर'आ हारसिंनो गांलाबखा एबार। ओंखायनो रायजोफ्रा सांग्रां जादों। फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव बिजेपियाबो इन्डिपेन्डेन्टलि गेलेगोन आरो बिपिएफ पार्टियाबो इउपिपिएलखौथ' रायलायनानै जेबो लाब गैखाला। मानोना रायजो राजाफोरनो जेरैबायदि कमिटमेन्ट एबा प्रतिश्रुति होदोंमोन बिथांमोना बेखौ पुरन खालामनो हायाखै, जायनि थाखाय जोंनि बिटिसिनि रायजो राजाफ्रा दुखु मोनदों। जोंनो नांला इउपिपिएल पार्टिखौ, वी डोन्ट वान्ट इउपिपिएल पार्टि एनिमर होननानै पाब्लिकफ्रा डिसाइड खालामबाय। एगेन वी वान्ट हाग्रामा महिलारि होननानै बुंदों, वी वान्ट बिपिएफ पार्टि होननानै दिनै जोंनि गामिनि रायजो राजाफ्रा डिसाइड खालामबाय, सिद्धान्त लाबाय। मानोना प्रमद बर'नि सरकाराव गोबां उन्नयन जागोन, गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन, आसा खालामदोंमोन, जायाखै जेबो। हाग्रामा महिलारियानो गोबां उन्नयननि खामानि मावदों। हाग्रामा नङाबा बे बिटिसिआ डेभेलप जाया होननानै रायजो राजाफ्रा दिनैनि डेटआव बुजिदों। प्रमद बर'आ बर' रायजो राजाफोर थगायनाया प्रुफ जाबाय, फाइनालि प्रुफ। 5 बोसोरावनो प्रुफ जाबाय प्रमद बर'नि थगायनाया। रायजोफ्रा ओंखायनो कनसियास जा। फैबाय थानाय समाव बिजेपि आरो बिपिएफआ सरकार दागोन रायजोफोर, बे सिदा खोथा। दिनै नोंथांमोनखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खावलायबाय, नोंथांमोनखौ आपिल खालामबाय, इउपिपिएलनो भट होनो नाङा, प्रमद बर'नि खोथाखौ फोथायनो नाङा। प्रमद बर'नि खोथाखौ लानांगौबा बर' जाथिया जोबस्रांगोन। अलरेडि प्रमद बर'आ बर' जाथिनि सिमां मिजिं गासिबो दंस' खालामबाय रायजोफोर। नोंथांमोनाबो सांग्रां जा रायजोफोर। थेंक इउ।